रैमायाखे गोमायथांदि ताके बेंदि लामाओ नखा समसावै फेरांखौ बिबो सोंथाय किरिलिया लामा हिंतिनि बुसु हाबिबो लामताय करलिया गुबै कथमा सैखोलाङा खाखोलामनि थैबाय जोंनो रोदि सिनि मानथाय सिनि दंथाय रांसारहा रैमायाखे गोमायथांदि ताके बेंदि लामाओ Sebaik kelangai jenjal kai jono Hobi kelangai lama ke beno Manai salsa iman no Ribot hambot cengle abaya বিশেষ খাই সাতং নিজরাবো লগে রেখা তিনি হাই ওয়াতৈ রূপ রূপ ওয়াতৈয়াবো লগে রেখা बोरैथों सिख्लांथों प्लास चिनि बरम गोनां एमडिसि चिनि सिनियर लिडार दा परितोष तेबो चिनि किसान यूथ लिडार ते चिनि बावजित सम ते चिनि कृपेश सुंदर जतन फाइबिका इके जतन नुवा दिनै जारा फाइनाय अ सालथाम सालब्रै रमै जानो लगरै दंनाय के बुनो गारि भारा रुवै के बुनो अमहाय रनाय हिनै लोप फुनगै फाइमानि जनता लगेरनाय र लामा लामा दै खानै रहबो गरै बिग्राम फल फालैसे दे दरम पाइ फालै निने मै बलंनि मै फालैसे जाव बर पर्यन्त निने थाइसुमु रै रहरो जादि हिनै सालो 100 টাকা इनकाम करी पाहारो सिनी बरक 100 টাকা 200 টাকা माहिके सुबाय रहरु ओ जे हामजाक मं ते लुकुरक जे यक साना मुसुंगै जे ओ जे चात्यक मं आ हामजाक बिसिंतै आनो हामजाक हाइको गया तिप्रासा फियक माने बगै तिप्रासा यक ना मुसुक जागै जे चबा खाइतंमाने ओ चबानो all lukurok jotto riyok namu sukjagi hamjago tangai जों ব্যবসা ফান খাইদে গৃষ্টি ফান খাইদে চাকরি ফান খাইদে বেপাক জাগন जों बिनि तलाव राजनीति खाइबो जों बिनि तलाव मा दंगौ राजनीति खाइबो जों बिनि तलाव मा दंगौ
Amoni bagai jara राजनीति खायै दफानि सामुं तांथानिवा किसा मिसा हामिया सानाय बरनबो ताजलदि बर बयनि तला से बर बख्र गया मन बयनि तला तंगै स्राब सानि बयनि बहकनि अक गोसां रना बागै किसादे मानजानो हनिसि बबतिनि आमा हायमांगौ फियाबा बास्तब को मनो जों जत्त जागावनो बयनि तलाव थांनाय 75 बছर रमै अबनि थेके यगनानि मुसुमानि कदगमा साल रमै चिनि बरक हकां तैका सिलाय तैका पदेर परमुभमेन्ट खायका बिजिरांखल सारसं नेतृत्वे किसा मिसा चिनि एचिभमेन्ट बु फायका चिनि हरिनाथ सारसं नेतृत्वे फियाबा ताबुक पाइथागो बुबाग्रा चिनि बागै बासावै फायका बुबाग्रा बासावैनो लुकुरक थानसांगै जों तिनि फान थनलायमानि बिसिंतै जरा किसि चानि बिसिंगो चिनि ब्रु रंनि समस्यानि समाधान खा फियाबा चिनि एन्टायर तिप्रासा जे थांजांनानि जे समस्यानि समाधान अब अंगियाखौ थांनाय लोकसभानि सिगां केन्द्र सरकार कग्रोखा 6 मासनि बिसिङाव तिप्रासा एकर्ड खायनि समाधान खायनाय हिनै फियाबा 18 मास लाय थाङैबो ताक बर खुनजुनाथं मकल कानाङै थांगा खुनजुनाथं मकल काना बरनि मकल काना चिनि तिप्रासा मासे मानुंगिया बिग्रा 75 बছর थंजागै तंमाने बैयै सातक जागै तंमाने अबनो बरक नुगिया सातनि हावनो सेकेन्ड क्लास सिटिजेन्स नामजाक तंमानो बरक नुगिया बनि खुनजुनाथं चिनि चिरिक मक्रक काप मानि हस्पिटालाव थांनानै रां करै बोसानो लेखा फोरोंनानै माइखब सारनानै आजिनानै सेफ करै अबनो बरक खनालिया बगै थांका बरक तिप्रासा एकर्ड 6 मास बिसिग्रनाय हिमान केन्द्र सरकार आबनि बागैनो बरनि खुनजुनाथं तेबन मकल कारानो मकल कियग्रि रिनानि ते खुनजुनाथंनो खनारै रिनानि बागै दिनै आं खरचा तिप्रासांगै आं कुनो कायसा पार्टीनि लिडार इंगे खरचा तिप्रासांगै अनि तिप्रासानि दायित्वना आं पालन खायनानै थाङै दं बरनो मैतो खायना बागै आर नर बरनो जत्तन लगरे लायतं कायसा को मैतनार जे ताखोक्तै बुकुरक नरक जे सपने रांगा जे सपने अफिसार खायदे चाकरी खायदे जों बोसाबुतैनो हामजागै जे बोसाबुतैनि बागै रांगा जेवो जे बोसाबुतैनो किसा मिसा इंलिश मीडियम फोरों रोंरै जमाना हनि वान सगो जे बोसाबुतैनि बागै गनां केबा बिल्डिं नक तांगो करै केबा पार्टीनि उक्लक हिमि फान दे पाका नक तांगै मानो हनि जों वान सगैनाय जों जे बोसाबुतैनि बागै नक तांगो जागा आजेवो जागा खातेवो आ दिनि बोसाबुतैनि जागा सालसानि बोसाबुतै बगदे माखैना माखैया आ बोसाबुतैनि बागै नक तांमानि सालसानि बोसाबुतै आ जागा मादो मातंग याबो सन्देह दङो तांगै हिमाले तिनी मोहाय चलै थांकांके आगिबो जों फियक जाखा तंमानि सालसा चिनि नाना थागुसं आजै कलांमानि चिनि उदयपुर आगरतला अमरपुर धर्मनगर निनि तेलियामुरा आम्बासा आबताबु जों बरक मफन कलांफान जों दिनै आबनो मातालिया बुक माखैलिया गुबुननि दफराव फायनाय आबनो बुक खायतंग ठीक आमो हाय जों तिनै आजै तंमानि जे बोसाबुतैनो हामजागै जे बोसाबुतैनि बागै नक ताङै तंमाने जे बोसाबुतैनि बागै आजै तंमाने आबो बेबाक सालसा बैनि यागद सकनो बैबायदि सेगै नाजागनो अ किरिमासिनि बखाव तंना नांनाय आराबो सोंनुगै पाइजाक आमनि बाङैनो ताखुकतै बुखुरक अमो जों चिनि बाङै हिनि वान सगै खाइचुगिया चिनि बोसाबुतैनो जदे हामजाका चिनि बोसाबुतैनि बाङै हिनि वान सगै जों अ चबानो खाइथाय आर अ चबावो डेभिड मुरासिं आइके हिममानि बायनो बेबाक साइथांसिनाव कगां साया फियाबा बरक मनिसो जों गोथाङै जेकुनो बरक मनिसो रोगिं काके बो थांनानि बागै डॉक्टर हॉस्पिटल वैद्य पाइ हैसि गोथां तंना बागै गोथां थैयासाक जरतै चबा खै हैसि गोथां तंना बागै सिनि जाति ताकबो गोथांको कमर सगियाको सिनि जातिनो गोथां नारना बागै कमर सगियासाक जरतै जों लड़ाई संग्राम खाइमा थांनाय 1857 सनो भारतवर्ष सिपाही विद्रोह ताटिया टुपी रानी लामा फुनुगै थांका माइके लड़ाई माखैनाय बाहादुर शाह जाफर भगत सिंह हयतो बो सक्सेस इंया हिनि मानो फियाबा भगत सिंह बो फासिवो कावै फानो दिनै भारतवर्षनो स्वाधीन खायासा जों बुनि तला तंया हिनि लामा इमां फुनुगै कलां खायसि नेताजी सुभाष चंद्र बोस बो भारतनो स्वाधीन खायमिया फानंकना बिनि गोथां तंसाक फियाबा भारतनो स्वाधीन खायनायनि बागै बरकनो उत्तेजना खाय कलाङैनाय दिनै शेष पर्यन्त महात्मा गान्धीनि नेतृत्वे फानो भारत स्वाधीनता मानका आबनि बागैनो लड़ाई संग्राम ते जातिनो मुथांनानै मानसिनाय बुसु टारगेट ताबुक थांगा के मान फैसिनाय बुपरो अंनाय हिनि संगो म 100 मिटार दौरिया 100 मिटार दौर
खार कांगा गोल्ड मेडल मानसिनाय सेकेंड प्राइज मानसिनाय अम प्राइज या ताखो ग्रक बुकुरक अमंका लड़ाई गथां तंगनानै चबा गथां तंगनानै the theory of survival struggle for existence জীবনে বাঁচার সূত্র হলো জীবনের জন্য সংগ্রাম জীবনে গথাং তংই তংনাनै বাগै চবা খাইনে কপ্লাইं थानानै चबा सम कोनो 100 मिटार दरिया गथां तंसाक चिनि जातिनो मुथांना बागै चिनि बसाबतिनो मुथांना बागै जों चबा खाइमा थांनाय आर जों थैमानि यागलबो चिनि बसाबतै अ चबानो जारि खाइमा थांनाय मानया कुसकांबो चबा मा खाइनाय मानमानि परेबो अ जातियो हानो एक बार जों सादिन तंमानि सालसा राखगै मालिया जों केयारलेस मन जराव बैसागै नाखा अमा हाइके जों मानमानि परेबो अमनो राखगै नारना बागै इजराइल रक हा कमामानि यागला हा दैसा मानिनाय हा न रखा खैनानि बागैनाय बरक जेबाबे जान रुबैनाय ताबो हा न रखा खैनानि बागै हा नि मूल्य सिमाय जों हा दै जाति दफानि मूल्य जों मासिनाय तेचिनि बसा बतै बसु बुथायनो जों आसि खाना रैमा खालांनाय अबसि मेन कक आबनि बागैनो दै गोबां कक सानानै थांया अमक कुनो बाक्सा साव वर्ल्ड रेकर्ड अमुक रेकर्ड नै कुनो रेकर्ड यासे मेन गाके चिनि जाति गथांनो तंनाय तंयाबनि प्रश्न सेसे हामबाय आबनि बागै ते कक गोबां सानानै थांया आं चिनि दा परितुस दंगो ते चिनि बरम गोनां एमडिसि बियां थांका ताई जत तिप्रासा लुकुरक जों तिनि जे चिनि मुभमेन्ट आबो अनेके आं अबसे नरक मीडिया थ्रू स्पक सानामु सुङो अनेके सावो आबो तालसग्या उंनाय अनेके साव आनि कखाय तिनि चिनि ताखु डेभिड मुरासिं चिनि फैमिली दङ हाय बिनि दङ जों जे मुभमेन्ट खालायना थांकाय जरा आफा कमेन्ट खायनाय बिनि नकनि बर रक से ताम सानाय साइदेमान नं साइसुं दे हा दफानि बागै सामुं खालायना हिने तिनि रहगला खामु मनि बागै ताखु चिनि ताखु डेभिड न जों हामबाय रुइ रुबाया बिनि फैमिली न जों हामबाय रुओ एवं आंगा सुक कुबांसा जों जतनो परिश्रम खायका जों ज नरंना हामबाय रुओ खनानि चिनि कर्मसूची जों खनाबो अर मननि सिमे जों मुभमेन्ट खालाय कुमारघाट अफ दि थाराय जे हिमानसा कुमारघाट नि सिमे जों नुवागाव आबने टाइम दिनो के जों चिनि सुराइबारि क्रस थायना आबन बागै जत तिप्रासा लुकुरं थाना आं खबं मुयाफोर खनाबो नरक जरा रिवै माननाय नरक फायदि जों याग बा याग रम लायै जों बन लगेरुयै जों थांलायनाय हामबाय